बनायो? गुड मर्निं लोगोफोर, नै जोंहा फुंजानि जांख्रा जानो ओंखारलायबाय आरोना बिबोनांनाव। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। आरो चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। जोङो नै दा थांगासिनो आरोना। फुङावनो जि सान्दुं दुंखाबाय लोगोफोर, दिनैहाय बोथोराबो बिराद गरम आरोना, गोलोमजोबखाबाय। नै थांनायावनो बिराद सान्दुं आरोना लोगोफोर। अब्लाबो जाहैनोसै, जांख्राखौ गायनानै हैनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बिदिबा स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। फाइनालि लोगोफोर, नै जों दुब्लियाव मोनफैबाय आरो खोथियाथ' नङा लोगोफोर, खासिया आरोना, खासिया फुजेनफैबाय। नै माखासे फुगासिनोखामोन। नांगोल जांख्रा जाग्राफ्रा नै लोगोफोर, नांगोल जांख्रा नै बिहा बिबोना, ओमफ्राय नै जोंना बोरो बोरो नाहरबालाय एसे नै जांख्रा जाग्राया। ओमफ्राय नैबेया जोंनि आइ, नैबे आइ सिख्ला जोंनि। ओइ खोथियाजों लाखिजानानै आमलायखादों मानसिया। खासिया फुदों नै, खासिया बिराद गोरा गोरा नै खासियाया। माइ हायाखै लोगोफोर, जोंहा दिनैसो जांख्रा। जोंनि न'नि नङा दे, बिबोनांनिसो। औ नै ट्रेक्टर हालेवनो फैबाय, बिबोनां सेंग्रानि जांख्रा। नै बेहाबो बिबोनां जांख्रा जाग्राफ्रा। नै फाथो थिलिमोन लोगोफोर, फाथोखौ दानबाय, ओमफ्राय दिनै जांख्रा आरो फुदेरनो नागिरलाबायनायावसो जांख्रा जाग्राफ्रा। जांख्रा जानोबा फैद' लोगोफोर, फैद' जांख्रा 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 जानोबा फैद', फैद' जांख्रा। खोथिया रोगाग्रा जांख्रानि होख्लायबाय। माइ गायनो एरनायनि होख्लायबाय नै मालाय जांख्रानि एरनायनि खासायाबो रोदा गोलाव गोलाव नालाय। मेंबायना नै आंबा लोगो बावसैसो। आयु फाग्लि माइसिया माइसिसो मानसिया होमबा। ओमफ्राय मानो दैयाव दोनलाबायखो गोदाव सोराव, मारु दोननो हाया आरो। दैयानो हाबदेरबायसो नामासो। जौ लुग्रायानो माइसिसो, माइसिसो हनै जौ लुग्रायानो। गोथाव गोदैबो दं, गोदै गोरा गोसा। गोसो हो दे दे, गोसो हो। बोलो हो बोलो। माहाजोन सेंग्राया जांख्रा बिगुमाया जांख्रा दिनै जांख्रा बिगुमा माहाजोन सेंग्रा। हा मानो गोलाव गोलाव आलि सिफायसै गोदौ गोदौ। नै जांख्रानिया आवरायबाय, आवरायजेनबाय, नै आवरायजेनबाय। आख्रा खुलिजेनबायना नै आख्रा खुलिजेनबाय जांख्रानि। आंना खानो माबा नायजाखाया। नै अमा बेदरजों आलुजों जौ गोरान। गोथाव। आवरायजेनबाय नै। माथो लोंदिया नोंलाय? लोंबायना। जादो बेदरा जा। होनो। दालियाव फांखा होलायनानै लोंखाबाय नै। गरम जायोना लोंबा बेदर जाबा। न'आव। ओंखाम जानोसै नै, ओंखाम खुरबाय। मैथा सवाबिन नै बानलु बानलु बुरदोन। सोलोंबाय बे दाबो। बरिया गोथाव मोनखायो आं। जानो बहाय थांखो दाय? आलुजों अमाजों नै सवाबिन ओरैजाय ओंखाम खुरगासिनो नै। माबाखौ जायोहाय फानलुखौ। जादो। बरियाखाना बानलुआ। मा होनोमोनलाय? बानलु बोरदोन। बानलु बोरदोन। जि मोजां मोजां जाया फानलु। बुरजा जाखाहाय। जि मोजां मोजां फानलु हनै सेरे सेरे। दासो थायहांदों दाख्लै थाइनाया।